आरो गमामायैनो जुदि सोरबाया एनअसि हरबानो एसटि मोनोब्लाथ' हो दा बै बिथांनावथ' एसेबां पावारबो थानो हागौ। गाबोन नै बर'लेण्ड बियोबा बर'लेण्ड मोननायनिबोथ' गोहो थानो हागौ ना। गाबोन जों बर'लेण्डखौ बिना लागोन ना मा होनो? नाथाय नोंथांमोननि पस्ट, नोंथांमोननि कमेन्टसा आंखौ हजम जायाखै। बेफोरबायदि सैमा अमाजों रुजुनानै आंखौ भिडिअ खालामजानो लुबैनाया गोरोन्थि। जाय रावफोरखौ बाहायनानै आंनि गोसोखौ दुखु होदों, बेखौ आं गोरोन्थि सानो। मानोना आं बायदि नाबालक सासे साधारन फावखुंगुरादि माबा मोनसे पस्ट होबानोदि दिल्लीसिम सहैनानै होबथाजानाय लाबोगोन, बेखौ नोंथाङा माबोरै साननो हायो? आरो जायफोरा जे जथुमायाव थाफानानैनो दंफायो, हारिनि गिलिर बिबानखौ लानानै हारिनि अलखद खैफोद समाव आवाज थिखोनो थाखाय बिथांमोनखौ खावलायना। खुलुमबाय लोगोफोर। बर'आव जोंहा मोनसे दुखुनांथाव जाथाय सोलिगासिनो। मिडियायाव नोंथांमोना नुखादों जानांगौ। दा ससियेल मिडियायाव ओरैबायदि नुदों, सिक्स जन सय जनगस्थिनो माने एसटि होनो थांगासिनो। दा बे बाथ्राया फिक्स जामारबाय खोनानो मोन्दों। दा जोंहा एसटि होमारोब्ला जोंनि बर'फोरा माबायदि खहा जागोन, बेखौथ' नोंथांमोना मोनथिखायो जानांगौ। आं बुजायना होलिया। दा बुजायना होबा भिडिअ गोबां गोलाव जागोन। एसटिखौ जुदि बै सावतालफोरनो, ओमफ्रायो आदिबासिफोरनो जुदि एसटिखौ रानना होयोब्ला जोंहा बर'आव मा खहा जागोन, नोंथांमोना मोनथिखायो जानांगौ। आं बुंनांगौ खोथा गैलायला। दा जोंहा गासैबो सिनायजानाय सुकबिर एक्टर दा ब्रादार बिथांनिसिम गोबां मानसिया फेसबुकआव पस्ट खालामदोंमोन आरो कमेन्टआव राहरदोंमोन, बिसोरनो बर'खौ बासायना लाखिनाया फिल्मफोराव गोदै गोदै बाथ्रा बुङो, बर' हारिनि बागै बाथ्रा बुङो, नाथाय दिनै रियेलाव मानो खेबसेबो नुजाफैयाखै? बे एसटिखौ होगोननि बागै मानो होबथाफैयाखै? बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदोंमोन। दा बेखौनो लानानै जोंहा सुकबिर एक्टर बिथाङा दिनै रिप्लाय होबाय। दा सुकबिरखौ गोबां गोबां मानसिया गाज्रि बोरमा मोखौ बेफोरजोंबो रुजुनायनि थाखाय गाज्रि मोनदों। जोंहा बिथां सुकबिर एक्टरा बिदि नङा, बे बोरमा माबाजों बेफोरबायदि जन्थुजों माबालायनाङा। मानसिखौ बुङोब्लाबो, कमेन्ट खालामबाबो नंगौ राइट्स दोङो। बर'नि बागै गासिबो बर' फिसाफोरा जोङो बुंनो हानाय मोन्थाय दोङो। दा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंजायो, नाथाय सैमा अमाजों जाहाथा मानसिखौ रुजुनाया गाज्रि जायो दै। मानसिखौ जन्थुजों माबानाया बिराद लासिंसिंबो जायो आरो दुखुनांथावबो होनजायो। मानसिखौ बुखिनो हागोन, नाथाय सैमा अमाजों बुखिनो नाङा। दा बेफोरबायदि बाथ्रा बुंदों सुकबिर एक्टरा। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायग्रोना ला। दा बर' हारिजों बर' हारि जोङो खौसे जानानै खामानि मावाब्ला बेखौ जोङो एसटि होबथानायखौ बहा हानो हानायथ' नङा। बेनिखायनो बुंदों, सोरबा सोरबा बुंदों हाग्रामा सारा देरहानानै जादों, सोरबा बुंदों प्रमद सारा देरहानायनि माबानायनि थाखाय बेफोरबायदि जादों। दा आंहा बेफोरखौ बुंनांगौ खोथा गैया। आरो सुकबिर एक्टरा बुंदों, पलिटिक्स लाइनाव लानानै बाथ्राखौ बुंदों होनना बुंदों आरोना। दा इउपिपिएलाव सोरबा खामानि मावनाया बुंदों सुकबिर एक्टरखौ बिथांखौ। दा आरो बेफोरबायदि बाथ्राखौ जों खोनानो मोन्दों, फेसबुकआवथ' नोंथांमोना नुखाबाय थादो। दा बेनिखायनो आं बुंदों, रावबो गिना थाना लाब गैया। अखा थांखांनायनि उनाव साथा लाबा जाया। खामानिखौ गरम गरम मावनांगोन। जोङो दा जिबायदि थासारियाव जादों, बेबायदि थासारिखौ जोङो होबथानो थाखाय गासिबो बर' फिसाफोरा जोङो लोगो नांनानै खामानिखौ मावनांगोन। गासिबो राइट दोङो बुंनो हानायनि। दा आंबो बुंबाय थादो, नोंथांमोनाबो आंखौ माबा मोनसे बुंफैनानै राइट्स दोङो, नंगौना नङा? आंना माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला बेफोरबायदिनो। दा जोंहा बर'आव जिबायदि थासारि जादों, बेखौ जोङो होबथानो थाखाय गासिबो बर' फिसाफोरा लोगो नांनानै जोङो बेफोरबायदिनो नाजानांगोन। दा खासे खानैजों जुदि नोंथांमोना बर'फोरा गिनानै बारा हाबसोनोसो हमबाय, अब्ला जोंनि बर'फोरा गाग्लोब जाजागोन। हाबसोनोसो हमबाय जोंनिया खानैसो मानसिफोरा, इउटुबार्सफोर बा सोरबा सोरबा बेफोरबायदि बाथ्रा बुंदों। बोरै दिनै मानो नुजाफैयाखै? बर' हारिजों बोरै खौसे जानायालाय? मा बुंबावगोन? आरो नायग्रोना ला भिडिअखौ। आं बारा बाथ्रा बुंनांगौ खोथा गैला। मोननै मोनथामसो भिडिअ बानायखाबाय आं, इयाव बुहुत बाथ्रा बुंबाय, दा नैयाव बुंला। दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो, भिडिअखौ खिन्थु 100% शेयार खालामदो, गासिबो नुनानै जाहाथे बुजिलायो आरो खौसे जायो बर'फोरा। दे नायग्रोना ला। गिबियावनो साफ्रोम बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम बे बेलासिनि गोजोन हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिग्रोनाय जाबाय। गोजोन्थों। दासान्दि माखासे खोथाफोरा, माखासे बाथ्राफ्रा आंनि गोसोआव सौथुनाय फैगासिनो दङ। जाय बाथ्रानि सोदोबफ्रा, माखासे सोदोबफ्रा आंखौ हजम जायाखै, जायनि थाखाय आंनि गोसोनि मोनदांनाय माखासे खोथाफोरखौ आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो थाखाय आङो दा बे भिडिअखौ खालामनाय जाबाय। जों बयबो मिथिगौ, दासान्दि मोनद' हारिफोरा एसटि बिनानै गासै आसामखौनो अर जोंहोगासिनो दङ। लोगोसे थाखानाय एसटिफ्राबो गासै आसामखौनो अर जोंहोगासिनो दङ। बेखौ जों सानफ्रोमबो ससियेल मिडियानि गेजेरजों नुगासिनो दंखायो। जायफ्रा माखासे पस्टनि गेजेरजों, कमेन्टसफोरनि गेजेरजों, मेसेजफोरनि गेजेरजों आंनि सायाव ब्लेम खालामनानै एसटि बिनाय होबथानायनि सोमोन्दै भिडिअ खालामनानै भिडिअ बानायनो खावलायदों, बे मोजांनि खोथा। नाथाय माखासेफ्रा सैमा अमाजों रुजुनानै जिबायदि बाथ्रा बुंदों, बेखौसो आं हजम जायाखै। होबथानांगौआथ' जों साफ्रोम बर' सुबुंनिनो बिबानखा, बेखौ आं गनायो। दा जायफोरा लिरदों पस्टफोरखौ, नोंथांमोननि पस्टनि गेजेरजों जों हमदांनो हायो, आं हमदांनो हायो जे नोंथाङा मबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों लोब्बा लाखिनानै आरो आंखौ मबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों सरजाबनानै बाथ्राखौ बुंनायखौ आं हमदांनो हादों हिसाबैहाय, दा नोंथाङा जाय पलिटिकेल पार्टिजों लोब्बा लाखिनानै खोथाफोरखौ बुंदों, अब्लाथ' आं बै बाथ्रानि सायावसो खेंफोरथिखौ होनांगोन, नङा होमबा? दा आं बे खेंफोरथि होनो थांनायाव नोंथांनि लिरनायनि सायाव जुदि बाथ्राखौ फंनैसो सावरायोब्ला, नोंथाङा बा सोरबाया साननो हागौ बे उमुक पार्टिनि फिसिजानाय सैमा अमा बायदि रोखोम। बे नङा। नोंथाङा जाय पलिटिकेल पार्टिजों लोब्बा लाखिनानै बुंदों बाथ्रा, बिनि सायावसो बुंनाय हिसाबैहाय नोंथाङाबो बेखौ हजम जानांगोन। खोथाया जाहैबाय, बे बाथ्राखौ बुजिना लानाया गाहाम। नोंथांनि मेगनाव माबा मोनसे जाबोर हाबोब्ला नोंथाङा नोंथांनि मेगननि जाबोरखौ बहननानै लाग्रोबासो नोंनि लोगोनि मेगनाव हाबनाय जाबोरखौ बहननानै होनो हागोन, नङा होमबा? बे खोथाखौ मिथिना लाग्रोनाया मोजां। दा थोंजोङै बुंनो थाङोब्ला, नोंथांनि पस्टखौ नायोब्ला नोंथाङा निस्सय इउपिपिएल हान्जानि सासे मददगिरि होननानै आं हमदांनो हायो। दा नोंथांनि इउपिपिएल पार्टिनिफ्राय दिनै एक्जाक्टलि साबेसे दं आंनावबो हिसाब गैया, नाथाय साबा सयजनाथ' एमएलए फोर दङ, केबिनेट मिनिस्टार दं, सानै एमपि दं, सासे रायजो सभानि। दा बिथांमोनाथ' रायजो राजानि खैफोद अलखदाव आवाज होनो थाखाय, रायजोनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय गिलिर बिबान बाननाय साफा साफा एमएलए, एमपि, केबिनेट मिनिस्टार, नङा होनबा? अब्ला जाय जुथुमायाव बेफोर बाथ्राखौ लानानै सावरायनाय जायो, दा बे जायगायाव जिरायनाय नोंथांमोननि लिडारफोरानो जुदि दिनैसिमाव डाइरेक्टलि अबजेकसन होनाय जों दासिमाव नुवाखै। आंखौ बुंनायनि सिगां बिथांमोनखौथ' आसि थुग्रोमोन। आंलाय सोरथो? आं सासे नाबालक, रोङि रायै फाव खालामसाबबायग्रा, सोरबा डिरेक्टर, स्टरि राइटारफोरनि। लिरनायाव, बिथोन होनायाव माखासे डाइलग्सफोरखौ बुंनायखौ नोजोर होनानै नोंथांमोना आंखौ एसेबां गोजौआव गोजौ थाखोनि सानना लानाया जोबोद गोरोन्थि। आं सासे समाव गरसे गरनै सोलिनो, ड्रेस गाननो मोननो हिसाबैहायसो बेफोर एक्टिंखौ खालामनाय जायो। बा नोंथांमोना आंखौ जिबायदि बुंबाय सैमा अमाजों रुजुनानै बिनि फिल्मफोरखौ दानायसै मासै, it's okay. नोंथांमोना जुदि खालामजानो बाबायबा, आं दिनैनिफ्रायनो आंनि बे एक्टिं लाइनखौ दोनथ'गोन, मानोना आं एसेबां जाफुंसार नंखायाबो आरो बेजों आंहा दिनैसिम 23 बोसोर जाबाय, आं जेबो सोरजिनानै लानो हाखायाखै। माथ्र उद्देश्यआ बेनोल'मोन, जाहाथे बर' सिनेमायाव आंबो एसे आगानसे बारायहोनो हागोन नामा, बे उद्देश्यखौ लानानैसो आं दिनैसिम जेबो मोनाब्लाबो नांथाबनानै दङमोन। नाथाय नोंथांमोना जुदि खालामजानो बायोबा, it's okay, आं खालामला। दा बिथांमोनानो जुदि जे जथुमायाव जिरायफानानै बेफोर डिसिसनखौ लानाय जायो, बेयावथ' अबजेकसन होनो हायोमोन ना। आं बायदि नाबालगा मबेबा मोनसे पस्ट भिडिअ खालामबानो दे होबथा जागोन, बे माबोरै जाथाव? जाथावनायानो नङा। नोंगौ, जों साफ्रोमनिबो मावनांगौ, होबथानांगौ, हारिनि अलखदाव गसंथेनांगौआ दायथ', बे नंगौ। नाथाय आंखौ आसि थुनायनि सिगां जायफोरा बेफोर बिबानखौ रायजो राजानि जानानै खामानि मावनो थाखाय साफा साफा दैथायहरजाबाय, बिसोर दिनै मानो फंसेबो एखे जुथुमायावनो जिरायनानै फंसेबो अबजेकसन होनो हायाखिसै मानो? बेसो सोंथिया। दिनै गावजों गाव दान्थे बिदान्थे, हाग्रामा सारानो ओरै ओरै एनअसि हरबाय माबाय, एनअसि हरनाय मानाय, सोरबा सासेखौल' ब्लेम होबा जायाथ'। जोंथ' सानफ्रोमबो ससियेल मिडियाआव नुगासिनो दङ, सोरबा आबसुनिफ्रायबाबो इउपिपिएल निफ्रायबो 2008आवनो रोनगोरा साराबोथ' जेब्लानाखि आबसुनि प्रेसिडेन्ट जानानै दङमोन, बे समावनो एनअसि हरनायखौबो माथो नुदों जोंबो। आं बेखौ लानानै दान्थे बिदान्थे बेफोरबायदि खालामजानोबो बायो बा बुंनो साना। नाथाय जों सानफ्रोमबो नुगासिनो दं हिसाबैसो आं बे बाथ्राखौ फोरमायदों जे साफ्रोमबो पार्टि, मोनफ्रोमबो पार्टिनिफ्रायनो इउपिपिएल जा, मबेबा मोनसे माबा जा, इउपिपिएल निफ्रायनो जा, जों फंसे बाथ्राखौ क्लियार जों भिडिअफोरनि गेजेराव जों नुगासिनो दङ ससियेल मिडियानि दारै। मा बाथ्रा बियो? थाखानाय एसटिफ्रा मुंबो खहा जायालासे मोनद' हारिफोरनो एसटि होनायाव जोंहा होबथानाय गैया। बे बाथ्राखौ सोर बुंदों? सोरबा हाग्रामा महिलारि सारबाबो बुंदों, सोरबा प्रमद बर' सारबाबो बुंदों, इउजि सारबाबो बुंदों, लरेन्स इस्लारि, उरखाव, साफ्रोमबो बर'नि दैदेनगिरि गबिन्द सारबाबो बुंदों। बेखौथ' जों ससियेल मिडियाआव सानफ्रोमबो नुगासिनो दङ ना। सोरबा सासेखौल' उमुगानो ओरै हरनानै ओरै ओरै जाहोबाय, जोलैनि हांगार, बेफोरबायदि गावजों गाव दान्थे बिदान्थे खालामलायनानै जेबो लाब गैया। आंनि साननाया एसेबांल'मोन, आं सिरि थानाया। आसामावल' एसटि दं बे नङा, इण्डियाआव 28था 28 स्टेट आरो 8था इउनियन टेरिटरिज दङ। दा मोनफ्रोमबो स्टेटआवथ' एसटि दङ ना, जोंनि आसामावल' दं नामा? अब्लालाय अल इण्डियाआवनो एसटि दंखायोब्ला सोरबा खना मबेबा मोनसे बिटिसि एरियानि बर'फ्राल' एनअसि हरनानै दि सोरबा एसटि खौ सेख'नानै लानो हागोन, सोरबाया एसटि जागोन गोरलैयावनो, बेखौ आं सानाखै हिसाबै आङो जेबो बेवहाय खर' सानाय गैयामोन। जानो हागौ बियो राजनैतिकनि माबा मोनसे गेलेनाय, बेखौल'सो साननानै आं सिरि दङमोन। बाथ्राया बेसेबांसिम मा, आं जेबो एफाराब आं थौले मेलेमजों आं जेबो सानख'नो हाया। नाथाय आंनि साननाय बुजिनाया बेल'मोन, आसामावथ' बड आसाम, इण्डियाआवथ' आसामल' नङाना, आसामावल'दि एसटि दं बे नङा, 28था स्टेट दं, मोनफ्रोमबो स्टेटआवनो एसटि दं। बिसोरबोथ' अबजेकसन होगोन ना। बबेबा खना बिटिसि एरियानि सोरबा बर' लिडाराल' एनअसि हरनानै दि गाबोन गोरलैयैनो हो सोरबा एसटि मोनगोन, बेखौ आं सानस'वाखै बा अथ' गोरलै जानाय नङा साननानैल'सो आङो ए जाजायो जेबो खर' सायाखैमोन माने। आरो गमामायैनो जुदि सोरबाया एनअसि हरबानो एसटि मोनोब्लाथ' दा बै बिथांनावथ' एसेबां पावारबो थानो हागौ, गाबोन नै बर'लेण्ड बियोबा बर'लेण्ड मोननायनिबोथ' गोहो थानो हागौ ना। गाबोन जों बर'लेण्डखौ बिना लागोन ना मा होनो? नाथाय नोंथांमोननि पस्ट, नोंथांमोननि कमेन्टसा आंखौ हजम जायाखै। बेफोरबायदि सैमा अमाजों रुजुनानै आंखौ भिडिअ खालामजानो लुबैनाया गोरोन्थि। जाय रावफोरखौ बाहायनानै आंनि गोसोखौ दुखु होदों, बेखौ आं गोरोन्थि सानो। मानोना आं बायदि नाबालक सासे साधारन फावखुंगुरादि माबा मोनसे पस्ट होबानोदि दिल्लीसिम सहैनानै होबथाजानाय लाबोगोन, बेखौ नोंथाङा माबोरै साननो हायो? आरो जायफोरा जे जथुमायाव थाफानानैनो दंफायो, हारिनि गिलिर बिबानखौ लानानै हारिनि अलखद खैफोद समाव आवाज थिखोनो थाखाय बिथांमोनखौ खावलायना सोर गाज्रि कमेन्ट हरो, सोर गाज्रि बुंनो गोसो बुं, आंहाबो जेबो उसुबिदा मोननाय गैला। मानोना जानो हागौ आंनि जयगथाया बेनो। जुदि आंखौ गाज्रि मुं सुनानै सैमा अमाजों रुजुनानै नोंथांनि मोनै गोसोआ खुसि जानो हायोबा खुसि था। आरो बेसेबां बाथ्रा बुंनायनि थाखाय नोंथांमोना आंखौ बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों सरजाबनानै बाथ्राफोरखौ अन्नानै दा बुं। नोंथांनि पस्ट, नोंथांनि कमेन्टस, बेफोरनि सायावसो आं बाथ्राखौ बिजिरनाय हिसाबै दिनै मोनसे पलिटिकेल पार्टिनि मुंखौ लानाय जाबाय। बेयाव आंखौल' गोरोन्थि दा बुजिसै। जायफ्रा पस्ट लिरबाय, जायफ्रा कमेन्टस होबाय, मबेबा मोनसे पार्टिजों लोब्बा थानाय दिन्थिनानै, दा बिथांमोननि सायावसो आङो खेंफोरथिखौ लाबोदों। एसेनोसै, गोजोन्थों।